जोङो VIP गेस्ट हाउसाव जोङो हाबबाय दायो नैथिं दङ जोङो जा नैबिथिं जोंथुनिखि आलफ्रेड ब्रादार बिथांजों जोङो हाबफानो मोनबाय आरो ना VIPआव ओमफ्राय आरो जा नैबे बिथां केटारिंनि हेड नै बिथांजों बिथाङा सिनाय मोनलायखायोनो लोगो जोंबो सावरायदों आरो ना बिथांमोना जाहैबाय गुवाहाटीनि आरो ना केटारिंआ ओमफ्राय नैथिंनि केटारिंनि दा नैबे VIPआव नै बिदि जादों आरो ना VIPआव बिदि आरो जोङो नैथिं जिरायबाय नै दायो नै केक जानोसै जों केक दे बे नैबे ओइ दुफां मा खबर जाबाय जाखांबाय बरिया ना दे थिग दङ गुमै मामायालाय दुफां दे नै जाग्रा लाबोदों नै बिथिं नै VIPआव नै बिदि फेसिलिटि बनायदों दे नै दे दिसआव लोंगोन नै बिथिं जोंहा नै केटारिंफोरा ओरैबायदि फेसिलिटि जोंहा नै रानग्राफोरा एकदम सिख्लाफोर गोजाथै गासिबो गुवाहाटीनिनो बिथांमोनानो मोजांथार समायना भन्टी एन्ड कर्बले গৈছিলে गुवाहाटी न नै बिनानावमोना गोबां दङ रानग्रा जों VIP रुमाव हाबबाय नालाय आरो बाहेरनिखौथ' आं नोंथांमोननो गुबुन भिडिअआव दिन्थिखाबाय नोंथांमोना निस्सय नुगोन बाहेरनिखौबो जोंनो नै गोबां जानाय होदों आरो फिथाइ सामथाइ आपेल आंगुर आरो कल्ड ड्रिंक्स सफैबाय नै जा आलफ्रेड ब्रादार ओमफ्राय आरो जोंहा नै आब' मनालिसा गुमै डेभिडसन बिथांमोना लोगो मोनलायदों नै नै सेलेब्रिटि खिन्थु मा फिल्माव दंमोनथाय बिथाङा आं गोसोआव गैला दै एक्ट्रेस बिथाङाबो सासे बाक्सानि नुबाय थायो आं दिनै दिन्थिदों गोबां सेलेब्रिटिफोरा बेयाव बाहागो लाफैगोन आरोना आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो थारमाने सेलेब्रिटिफोरजोंथ' बिदि मोजां सिनाय मोनलायजोबनाय जाया नालाय रायलायनायखौ दिन्थिनो हायाबो जानो हागौ गोजाननिफ्रायसो फट' भिडिअ लाखुमा देखायनांगोन देखायबाबो आरो लाजिनाय मोनो रायलायनो सेलेब्रिटिफोरजों सेंग्राबानो रायलायनो हागौमोन गोसो बायदि ना ब्रादार सेंग्राबो नंला जाहैबाय जों VIPआव जनानै दङ आरो दायो नै VIPआव जनानैनो भिडिअ खालामबाय आरो आं सेलेब्रिटिफोरनो ना डेक'रेसनखौथ' गोबां खालामबाय नै बेयाव नै केकनि फेसिलिटि दङ नै बेयाव नै केक चक्लेट नै बिथिं माने सिङाव VIPफोरनि जानायनि आरो नैबेयावबो स्क्रिन लगायदों आरो नै बिथां फुंजाया मेथाइ रोजाबदों जोङो थारमाने जानाया VIPआव जाबाय दिनै VIPआव जाबाय जोङो आइटेमाथ' गोबां आइटेम नै बेयावबो गोबां भिर आरो बिथिंबो गोबां भिर दङ आरो ना ओमफ्राय नै बिथिं जा राननानै होग्रा सिख्लाफ्रा समायथारमोन बर' फेमिलि ब्लगनि थाखाय सासे लांबावनोसै नामा जायो सासे लांफिनदां लांजायो नै बिथाङा जाबाय मा जाखोलै बुंदो दाउदै औ ना अमा बेदर नाफाम दे थिग दङ सुलेबाय नै जोंहा मेजेमा होदों ना मेजेम मेजेम बुरजा दङ नै गासिबो आं VIPनिखौ VIP खानाया मोजां जादों VIP खानाया माबायदि
दायो अब्ला जोङो जाखांबाय बिनिफ्राय जोङो ओंखारनोसै आरो न ओमफ्राय आरो आङो बाहेरनि बिदिनो माखासे नुथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन जा बेसेबां मानसि जादों आङो दिन्थिनो नाजागोन आरो दे अब्ला जाबाय थादो बुंदोंमोन ना दे लक्की बाबु थिगानो ना दे जोङो जानानै ओंखारबाय नै बिथाङा मा होनना बुङो केटारिंनि हेडमोन नै आलफ्रेडानि लोगो बिथाङा भिडिअ बिदिनो MLA सारा नै जा बर्मानि MLA सार नै सार मा खबर मोजां सारा उदालगुरियावनो दंखायोमोन ना दिनैसो फैदों बाक्सानिफ्राय फैदों दे थिग दङ सार लोगो मोनना बिराद गोजोनबाय सारखौ दा नै बिथिं मेडाममोन सारमोन दङ नै दा बे VIP गेस्ट हाउस मोनदों जोङो बेयाव दसे जिरायबाय आरो बिदिनो जोंबो VIP आवनो जाबाय ओमफ्राय जा नै बिथिं मेडामखौ लोगो मोनदों जोंहा नै राधे मेडाम मोजां दाना खबरा दे दासो सफैदों दे जों जाखांबाय थांसै दा फैफिनगोन लोगोफोर दङ दे जोङो दायो VIP निफ्राय ओंखारबाय जाखांनानै ओमफ्राय नै जा आलासिफ्रा नै माबायदि जा भिर जानानै दङ आरो नै बेयावनो जोंहा जोंथुनिखि बार्थडे गार्लनि बिफाखौ नै लोगो मोनबाय नै आदैखौ बिथाङा आलासि सोंनायाव बिराद मुखुबथार बिथांजों दसे रायज्लायनो सानदोंमोन नाथाय रायज्लायनाय जायोना जाया बेखौ मिथिथ'लासै दा नै बिथिं नै बार्थडे गार्लआ नै बिथिं ইয়াৰ পিছতে নেক্সট কাৰ্যসূচী নেক্সট প্ৰগ্ৰাম আছে আমাৰ বেটেলি নাইনা ঝুমুৰ দলৰ পৰা এটি ঝুমুৰ নৃত্য পৰিৱেশন নেক্সট কাৰ্যসূচী আছে আমাৰ মাজত ঝুমুৰ নৃত্য পৰিৱেশন বেটেলি নাইনা ঝুমুৰ দল from Bedili Tea State মই ঝুমুৰ দলটিক বেটেলি নাইনা